तो हाय लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना जानो हागौ बै थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ नङा होमब्ला भिडिअआ मानि थाखाय जागोन। तो होमब्लालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानो आरोना नङा होमब्ला भिडिअखौ जागायलांनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो आरोना अब्लानो बुजि मोनगोन आरोना भिडिअआ माबायदि जागोन। तो लोगोफोर भिडिअआ बेनोदि नोंथांमोनाथ' बयबो मोनथिखागौ जानो हागौ नङा होमब्ला बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि कमेडियान बिथां अनिल बर'आ मैया दाखालिनिफ्रायबो बेसेबांबा भाइरेल जागासिनो दङ। बेसेबां भाइरेल जागासिनो दं आरोना बयबो जेनेबा इउटुबावनो जा फेसबुकआवनो जा वाट्सएप इन्स्टाग्राम बायदियावनो जा बिथाङा दायो गोबां भाइरेल जागासिनो दं आरोना। दायो बांसिनानो मोनथिया आरोना बिथांनि जिथु कल रेकर्डिं बियो जिथु नैबे भाइरेल जानाया थारैनो सैथोमारना नंखाय आंबो बांद्राय बारा मोजां मिथिया। थेवब्लाबो आं जाबायदि मोनथिदों जाबायदि हमदांनो हादों नोंथांमोननो आंबो फोरमायनो नाजागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा अब्लानो भिडिअखौ बुजि मोनगोन भिडिअआ माबायदि बिथांनि बुंनाया आरो बिथांनि कल रेकर्डिंआ आरो बिथांनि भाइरेला थारैनो सैथोना नंखाय आरोना। बिथां अनिल बर'नि कल रेकर्डिंजों लोगोसे क्लियारिफिकेसनखौ आं नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो सानदों। नोंथांमोना जोबजासिमल' भिडिअखौ नायलां अब्लानो बुजि मोनगोन दाया सोरनि मारमोन आरो बोरैहाय माबायदि जाखो आं नोंथांमोननो बेखौ कल रेकर्डिंजों लोगोसे क्लियारिफिकेसन होनायखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। थौदो होमबा बिलिफोर नायलांदो। मिनुगुरियाव औ दसे थांदों। सोरनाव फैया? बाजिमोननाव माजों फैया? हम माजों फैया? दादाजों थांदों। हा? दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। नंगौना नङाथाय? नङा जाबाय। दाबासो जालायहैदोंमोन नामा? ए हो? नङालाय गोदाव सोरावनो हा? गोदाव सोरावनो थायो नङा। हिनजावफोरखौ फोथायजाथारा। ए दा गिलायलाङो आं। ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ। होम? आंलाय मा मिथिगौ। मिथिगौ नामा? हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसेमेसल गेलेलाबायो। गावनो हरा गावनो हमा। आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो। जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनो ना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो। जोबथ'वाखैलै। दा थिगैनो दंखायोना? मोनबाय। खबरा दं मोजाङै? होम? खबरा दंखायो मोजाङै? बेसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुं? गुसुं गुसुंसो। थिग जायो थिगानो। होम? आराम नुयो होनदां नुयोबा। खोनादों? मोजां नुयो। आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे। दे। तो लोगोफोर बिथांनि बे कल रेकर्डिंआलाय थारैनो नंगौ होननाय बायदियानोमोन। नाथाय बिथाङा दि आरो माबायदियै बिसोरनो क्लियारिफिकेसन होखो नोंथांमोना बिनि फुल भिडिअखौ जुदि नायनोब्ला बे एमजे एनिथिं आदानि बे इउटुब चेनेलाव थांनानै बेनि क्लियारिफिकेसनखौ नोंथांमोना नायनो हागोन आरोना। आं बिनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसननि सिङाव आं होनो हागोन नोंथांमोना प्लिज अननानै बिनि भिडिअखौ नायथांदो अब्लानो बिथांनि जिथु भाइरेल जानाय क्लियारिफिकेसनजों लोगोसे भाइरेल जानाय बे भिडिअखौ नोंथांमोना थारैनो फुल बुजि मोनगोन आरोना। तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो बोरैहाय बुजिखो आं जेबो मोनथिला। नाथाय नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां